हाय लोगोफोर गुड मर्निं अनजालि ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायलायबाय। ओमफ्राय दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो बारा इम्परटेन्ट नङा, माने आंनि दिनैनि ओंखाम ओंख्रि संनायनि मोनसे भिडिअसो लोगोफोर। ओमफ्राय आंनि भिडिअखौ संनाय खावनायफ्रा मोजां जायोबा लाइक शेयार खालामना हो लोगोफोर। नायलांदो बिदिबा आंनि भिडिअखौ अबावबा मोनसे दंबावोमोनलाय, नैबे मोनसेया लाखि लोगोफोर। लाखिबो एवदों आङो, जा गोथाव मोनखायो आङो। लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर।